खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 फेब्रुआरि सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सावस्रिया जोबोरैनो मोजां जानो हागौ। सुखुयै थानो हागोन। साना मोजाङैनो थांगोन। बृष राशि। थांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। गोसोआव रंजाखांनाय फैगोन। मोजां सान जागोन। मिथुन राशि। नोंथांनि जौगानायानो बयनिबो नोजोराव गोग्लैगोन। सुथुरा बांगोन। गाज्रि सान जागोन। कर्कट राशि। नोंथाङा गोजान लामा दावबायियानो मोजां जागोन। खैफोदाव गोग्लैनो हागौ। साना जेथो गोनां जागोन। सिंह राशि। गोबाव समनि हास्थायनानै थानाय फिथाइखौ मोनफुंनो हागौ। मोजां सान जागोन। कन्या राशि। माबा मोनसे बाथ्रा बुंफ्लांनानै गावनि नोजोरावनो गोग्लैनो हागौ। साना जेथो गोनां जागोन। तुला राशि। मोजां हाबा मावनानै मुं गोसारगोन। बयजोंबो अनसायजागोन। रंजा खुसियै समखौ हगारहरनो हागोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे हाबा मावनो लानायाव गावनि मानसियानो हेंथा होनो हागौ। गोसोआव दुखु मोनखांगोन। धनु राशि। बेफार फालांगि मावोब्ला मुलाम्फा गोनां जागोन। दोहोन आरजिना लानो हागोन। मोजां सान जागोन। मकर राशि। बायदि हाबा मावनो खाबु मोननो हागौ। थुलुंगानाय मोनगोन। मोजां सान जागोन। कुम्भ राशि। गावनि गोरोन्थि हाबा मावनायावनो जेंनायाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सान जागोन। मीन राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। गोजोनै थानो हानाय नङा। गाज्रि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning. Environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.